खुलुमबाय वारिदा मैयादि नोंथांमोना जि अमित शाहखौ लोगो हमनानै बे मोनसे गुवारै सावरायनाय जादों होननानै मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बिनि सायाव मा बुंगोन बेसेबां सैथो बाथ्राया? खुलुमबाय मैया जितु नोंथांमोना माखासे पर्टेल मिडिया माखासे निउस मिडियायाव नुनो मोनदों अमित शाह बिथांजों जोंनि सावरायलायनाया बे सैथो बाथ्रा। मानोना छत्तीसगढ़आव बास्टार अलिम्पिक होननाय मोनसे इभेन्टआव भारत सरकारनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो आइबि डाइरेक्टर तपन डेका आरो हम सेक्रेटारि बेबायदिनो गोबां अफिसारफ्रा फैनायमोन बाहागो लानायमोन। खोथाया जाहैबाय मा बे ओनसोला मोनसे नाक्साल एफेक्टेड एरिया आरो बेवहाय गोबां बेबायदिनो ग्रुपफ्रा सारेन्डार खालामनानैबो दङ आरो गुबुन गुबुन स्टेट जेरैहाय महाराष्ट्र आरो मध्य प्रदेश आरो झारखन्ड बेफोरबायदि ओनसोलनिफ्राय माखासे ग्रुपफ्रा दङमोन। जों बड'लेण्डनिफ्रायबो जोंनि ग्रुपआ दंमोन आरो जोंबो लोगोसे बेबायदिनो जयैनो इन्टारेक्सन प्रग्राम खालामनाय। बे इन्टारेक्सन प्रग्रामाव जेनेबा पार्ट जों एनडिपि पार्ट आरो बड'लेण्डनि पार्टनि बेनिबो जों सावरायलायनाय जादों। बिसेसकै गुबुननिखौ आं बुंनो थांला, जों जे खोथाखौ सावरायबाय बेखौनो बुंनो नागिरबाय नोंथांनि सिगाङाव। बाथ्राया जाहैबाय जोंहा एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जितु माखासे मावनो गोनां बिसयफोर थाबावबाय। एनडिपिनि केस उइद्र' खालामनाय, रिहाबिलिटेसनफ्राव मोनफुंजोबै आरो माखासे साखरि बाखरिफ्राव मा होनो रिजार्भेसननि खोथा लाखिनाय, स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट ड्राइभफोर खालामनाय, बेफोर इस्युफोरखौ लानानै जोङो मोजाङैनो सावरायनो मोनबाय आरो बे सावरायनायाव जथेस्थ' पजिटिभ जोंनो मोनसे रिप्लाइ होदों। बे सावरायनाया आंनिबा बहुत फ्रुइटफुल जागोन फैबाय थानाय समाव। मानोना गाहाय जिथु हम सेक्रेटारि बिथां आरो आइबि डाइरेक्टर बिथांमोननि सिगाङाव अमित शाह बिथाङा थोंजोङै बुंदों जे बे गासैबो इस्युफोरखौ नै बिथांमोनानो हेन्डेल खालामबाय दङ आरो आं थोंजोङैनो नोजोर होगोन आरो सिगांनिफ्रायनो होबोबाय थाखादों। बेबायदि बाथ्राखौ अमित शाह बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेनिफ्राय जों बेसेबांसो गोबावनि उनाव मावफुंजानायनि लामायाव बेफोर आयदाफ्रा? नाय, दायो नोंहा रिहाबिलिटेसननि खेथ्रआव गोबावनिथ' खोथा गैया, दाबो मावगासिनो दंखायो। दा नोंहा रिहाबिलिटेसन जिथु बाखि दंबावो मोननो गोनां, जि जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा गोबाङानो फैसा मोनखांबाय आरो मोननो गोनां दंबावो। दा बेफोरनि थाखाय अलरेडि लिस्टेड जानाया फाइनेन्सियेल एप्रुभाल जाखाबाय होननानै बुंदों। जास्ट माखासे समनिल'सो बाथ्रासै, बियो मोनसे टेबोल बारलाङोब्लानो बे माखासे खम समनि बिथोरावनो जाफुंसिगोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बिनिफ्राय केस उइड्रवालनि खोथायाबो दासिम अल टटेल 401 केसआ उइड्र जाबाय आरो उइड्र जानो गोनां केसफोर दंबावो। बेनि उनाव हाइनेस नन हाइनेसनि बाथ्राफोरखौ जोङो मैयाबो रायलायदों। माखासे एनआइए नि आखायाव थानाय केसनिखौबो खोथाखौबो जों रायलायदों। एनआइए नि आखायाव थानाय केसखौ दिनै आसामाव थोंजोङैनो ट्रान्सफार खालामनानै गाव आसाम सरकारनि बायदिनोबा जोंनि हास्थायनाय बायदिनो बेखौ हेन्डेल खालामनानै फोजोबनायनि बाथ्राखौ मैया रायलायनाय जाबाय। माने दा सिबिआइनि केसआथ' सेन्ट्रेल केस नालाय, बेखौ सेन्ट्रेलैनो हेन्डेल खालामबाय थानाय जागोन। बाखि स्टेटआव थाखानाय केसफ्रा उइड्र जानायनि लामायाव दंजोबोसै। बेसेबांखिनि बाथ्रा। बेयाव जों खोनाबावदों जितु रन्जन दैमारिनिबो नाम बेयाव उल्लेख खालामलायनाय जादोंमोन। बिथांनि केसनि सायावबो माबासो सावरायनाय जादों नामा? सावरायनाय जादों। बिथांनि केसआनो सिबिआइनि केस। दा सिबिआइनि केस होननानै बुङोब्ला बेखौ स्टेटआव ट्रान्सफार जाया। थेवब्लाबो रन्जन दैमारिखौ सख'नाय नैबेनि सायाव खोथाखौ गुवारै नंद्रायाब्लाबो सरासनस्रायैनो सावरायनाय जादों आरो रन्जन दैमारिनि केसखौ स्पेसियेलि भारत सरकारा स्पेसियेल मोनसे ट्रिट होनानै माने प्रेफारेन्स होनानै बेखौ नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ बा बिथांमोना बे केसनि सायाव स्टाडि खालामगासिनो दङ आरो बिनि थाखाय नोंथां जोंखौ बुंनाय जादों जे गुबुन सिबिआइ केसफोरा बहुत आलादा आरो रन्जन दैमारिनि केसनि सायाव दाहालागै जेरैबायदि सरकारा ट्रिट खालामदों नोंथांमोना बुजिदों जे बेवहाय जथेस्थ' नर्मेलिटिया दङ आरो नर्मेलिटि खालामबोबाय थादों। बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायनाय जादों आरो बाखि जितु बिथांनि लोगोफोर केस, बे केसफ्रा गासैबो एनआइए नि आखायावसो दंजोबोखाय बेखौ स्टेटआवहाय ट्रान्सफार खालामनाय जासिगोन। बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जादों। आदसा, गाहायै बबे आफादफोरनिफ्राय बेयाव बाहागो लानाय जादोंमोन ओरैनो सावरायनायाव मैया? आंनियाव दा आंजों लोगोसे डायरिया गैया, डायरि लिरनाया गुबुनाव थाबाय। बिसेसकै नक्साल आरो मावइस्ट। जोंनि बर'निफ्राय
नङा बर'निफ्रायथ' जों एनडिपिल'सो एनडिपि आरो सरकारनि जों फारसेनिफ्राय NDP बेबायदि बाहागो लानाय जादोंमोन नामा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय? जोंनि बिटिआर गभार्नमेन्टनिफ्राय जोंखौ लिड खालामदों जोंनि बिटिआर सरकारनिनो सासे इएम रनजित बसुमतारी थारमाने जोंनियाव फेरेंगा होननानै बुङो। दा बिथाङानो जोंनि बे गुथै टिमखौ लिड खालामनायमोन आरो बिथांनि लिडिंआवनो जोङो बेबायदि बाहागोफोरखौ जों लानो हानाय जाहैदों बेबायदि बाथ्रा। आच्चा वारिदा साबायखर थाबाय नोंथांनिसिम गावनि बेसेन गोसा समखौ जोंनि चेनेलनि थाखाय होनायनि थाखाय जोंनि चेनेलनि जानानै नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दे हामबायसै थेंक इउ। थेंक इउ।